फरायसाफोर आं सिगांनि मोनथाम क्लासाव एसएस फार्स्ट इयारनि जों आरो जोंनि आबहावा बे लेसनखौ नोंसोरजों आलोचना खालामबोगासिनो दं। दिनै बे लेसननिनो आबहावा माबायदि होबथानो हायो बिनि सोमोन्दै आलोचना खालामगोन। बेनि सिगांनि सानथामाव आं आबहावा माखौ बुङो, आबहावा गुबुंले जानायनि जाहोन सोमोन्दै आलोचना खालामबोदों। दिनै आं होबथानायनि सोमोन्दै आलोचना खालामगोन आरो बेयाव माखासे एरि दं गोथां न' गेस माखौ बुङो बेफोरनि सोमोन्दै आलोचना खालामगोन। जे साननि सानरोदानिफ्राय फैनाय 4 बाहागोनि 1 बाहागो अख्रां सायाव थानाय गेस आरो जोमै माखासेया बे सान रोदाखौ अख्रां सायाव फिराय हरफिनो आरो 4 बाहागोनि 1 बाहागो सान रोदा बारमण्डलनि गेसफोरजों गोरोबना बारमण्डलाव थालांफिनो। बाखि थालांनाय 50% बुहुमाव रिफिखननानै फिन गिदिंनानै अख्रां सायाव थांफिनो आरो बेनिनो मोनसे बाहागो कार्बन डाइ अक्साइड, मिथेन, नाइट्रजेन अक्साइड, सालफार अक्साइड आरो क्ल'र'फ्ल'र'कार्बन जायखौ जों गुसुङै CFC बुङो बे गेसआ गोरोबहोना लाखियो, जायनि थाखाय बारमण्डलनि दुंनाया दिदोमै जाना थायो। बेफोर गेसखौनो गोथां न' गेस बुंनाय जायो। बेफोरनिफ्राय जानाय खहाखौनो गोथां न' गेस खहा बुंनाय जायो, जायखौ इंराजियाव ग्रीन हाउस इफेक्ट बुङो। गोथां न' गेसनि थाखायनो बुहुमनि बोसोरफ्रोमबो गड़ दुंनाया 15 डिग्री सेल्सियास खालामना लाखियो। गोथां न' गेस थायामोनब्ला बुहुमनि गड़ दुंनाया -18 डिग्री सेन्टिग्रेड जागौमोन। नाथाय आथिखालाव सुबुंनि मावनाय दांनाय खामानिफोरनि जाउनाव कल कारखाना, गारि मटराव बाहायनाय पेट्रल, डिजेल, कयला बेफोरनिफ्राय ओंखारनाय धोंवा, हांगार बा कल कारखानानिफ्राय गारजानाय जाबर जथर माखासेनिफ्राय गोथां न' गेसनि बिबाङा बारायलांगासिनो दं। बेनिनो CFC मुंनि रासायनारि गलायथा मुवाखौ खानायाव फुननाय गाब, फ्रिज, गुसु गुदुं खालामनाय आइजेंफोराव मा खालामो बाहायनाय जायो। खानायाव फुननाय गाब बुंनाय लोगो लोगो जों मा मिथियो, गडरेज बे खानाय गोसोम खालामनाय, इन्डिका बेबो खानाय गोसोम खालामनाय मुवा, बेफोराव बे गेसआ थायो आरो बेफोरो जादों मा रासायनारि गलायथा मुवा। दानिया फरायसाफोर बे गोथां न' गेस बारायनायनि जाउनाव नुजानो हानाय खहा माखासे दं। बे खहाफोरा जादों, आं नाम्बार 1 खौ लिराखै। दा नाम्बार 1 आ जादों मेरु हादर आरो हिमालय हाजोनि खर'याव फुथुर जाना थानाय बरफफोरा गलिलांगोन आरो बेफोरनिफ्राय फैनाय दैफोरा लैथोनि बिखुंखौ जौगाहोगोन आरो बिनि फिथाइ हिसाबै बुहुमनि गाहाय बन्दर आरो लैथो सेरनि ओनसोलफोरा दै लोमगोन। दानिया सेकेन्ड पइन्टआ जाबाय अजन खलबनिबो खहा खालामो आरो गुबुन गुबुन बेराम सोमजिहोयो जिब मण्डलाव। बेफोरनि गेजेराव सुबुंनि मोदोमाव बिगुरनि केन्सारबो जानो हागौ। आरो थार्डआ जादों बारमण्डलाव सोलायनाय फैयो। बिनि फिथाइ हिसाबै जिब जिबि आरो हाग्रामा ओनसोल आरो
आबाद एबा फसलफोरनिबो खहा जायो। दानिया फरायसाफोर जे आबहावा गुबुंनायखौ दबथायनो थाखाय बुहुमनि लोगोसे भारतारिफोराबो गुबुन गुबुन बिथिङाव राहा लादों। 1974 मायथाइनिफ्राय बे फारसे हादरा सांग्रां जादों। गंफ्रोमबो रायजोआव मोनफायै गुबुंनाय दाबथायारि आफाद दानाय जादों। बेफोर दारिमिनारि गुबुंनाय दाबथायनाय खान्थिफोरखौ गनायना सोलिया बेफोरखौ साजा होनायनि आयेनारि गोहो बे आफादफोरनि आखायाव होनाय जादों एबा आखायाव दं। गुबुंनायखौ दाबथायनाय बिगियानारि राहाफोरनिबो गोबां आयेनखान्थि बायदिसिना मावफुंनायनि गोहो होनाय जादों। दाजेमारि सोदोब आरो गुबुन गुबुन दावरावफोरखौ दबथायनायनि थाखायबो सोदोब दबथायनाय खान्थियारि 2000 मायथाइनि गेजेरजों आफादफोरा सोदोब दबथायनायनि गोहो मोनदों। नगरमा आफादफोरनि आखायाव नगरमा जाबर जथर दबथायनायनि थाखाय आयेनखान्थि होनाय जादों। गारि मटरनि गुबुंनायखौ दबथायनो थाखाय रायजोआरि हान्था मेला बिफाननि आखायाव आयेनारि गोहो होनाय जादों। दानिया फरायसाफोर बे दबथायनायफोरखौ सरकारा लाब्लाबो थारैनो बुंनो थाङोब्ला आगोलावनो समाजा सांग्रां जानो नांगोन। समाज सांग्रां जायोब्ला आरो रायजोआरि गुबुंनाय दबथायग्रा आफाद नगरमा आफादफोरा आरो हान्थामेला बिफानफोराबो गोरोबथायनि गेजेरजों गोसो होनानै हाबा मावोब्ला इयुनाव भारतारि गंसेबो रायजोआव आबहावा गुबुंनाया मोनसे साननो गोनां जेंना जानानै थानाय नङा। दानिया फरायसाफोर दिनै जों आरो जोंनि आबहावा बे लेसना एसेयावनो आं फोजोबबाय।